Hi lwgwpwr, good morning. गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ लोगोफोर। नै लोगोफोर बैयाव गथ'बा क्रिकेट गेलेगासिनो दं आरो। फुङावहाय माने बेवहाय गेलेबाय थायो। फुङावनो गेलेयो बिसोरो। बिदिनो 6टासोनिफ्राय गेलेयो। पुरा बुरैसो गेलेगासिनो दं आरो बिसोर गावसोरनो। जोंनि फारानिनो गथ'फोर गोजा बिसोरो। आं खारग्रा जायगायाव बिसोरसो फुङावनो गेलेहैयो आरो लोगोफोर। खारोमोन आरो लोगोफोर बे जायगायावहाय ओमफ्राय दाख्लै जे मासरुम मेला जादोंमोन ना बेनिफ्राय आं खारहैयाखै आरो लोगोफोर माने जायगाया लेथ्राबो जानानै दंमोन नालाय आरो बिदिनो बथल सथल गारदों खोमा साननानै आं गिनानैहाय खारहैयाखै आरो लोगोफोर माने गिनांगौबो ना आथिंफ्राव बौबा बेनि थाखायनो। मा जादों बेलेफुंजानि मा जादों लेक्सालाय फाल्थुगा हेनसे खाथेसना दे गुड दे राइट हेन्डआबो हो गुड बय एक्स खाथबाय उन्दुनो मोनाखै मोनायाव उन्दुनो मोजां जायाखै दे उन्दुदो गुड बय यो उन्दु दे सना दे गुफुर नायलाय नैबे बिबारा जा मोजां बारदों नै बेखौ फुजा होयो आरो शिबलिंगआवहाय जा मोजां बारखादों ना बेयाव मोनसे नैबाव मोनसे वाव बिबारा माने बारलाबायनो नागिरा बियो बारबाबो थाब सेवो नैबे सेवबाय बारनानै गैला बियो एसे जा मोजां जाखादों मोननैल' बारदों आरो बाखि नैबेफोरफ्राबो बारगोन नैबेबो बेफोर थफिनायफ्रा बारगोन आरो लोगोफोरनो बेयावबो दं मोनसे थफिनाय नै बेबो बारगोन बारथ'वाखै आरो दाबो नै जा मोजां बारखादोंना बियो मा जादों नोंहालाय मा जादों नोंलाय उन्दुनो ओंखारदों खोमा बियो ओमफ्राय आंजोंसो खिबु खारबोगासिनो दं नोङो नुदों बे नाखला जि गाज्रि महरखौ जोख्लायना होयो बियो महरखौ जोख्लायना होयो बियो गाज्रिया गाज्रि नोङो उन्दुगादुला साला न'आवसो मैया मोनायाव हाबफालायबावो आंजों मोनायाव आंजोंसो न'आव हाबफालायबावो उन्दुनो नुदों आखलानो बेना नुदों हायावल' उन्दुनायखा लोगोफोर खोला हायावल' उन्दुयो बियो केस्रामिया माने दा थुखैबाबो मोदोम राबाथाय हायाव उन्दुनोसै बियो गाबोनफोरना आरो लेथ्रा जाफिनो आरो उन्दुनो जायगायाबो नुदों गेट मोखाङावसो फैनानै उन्दुफैयो उन्दुलांलायबावबायलै मोसेबलायबावो मा जादों मा जादों नोंलाय मा जादों A few moments later टट' गाखोबाय आरो लोगोफोर आं बाजार थांनो नागिरदों नै फैनानै आं बाजारखौनो मोनफैबाय लोगोफोर बाजार मोनबायानो नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौहाय जोबजासिम बाजारा माने भिरथार आरो लोगोफोर फुजानि भिर जाथारदों दा बाजारा गैथारलाना गाबोन सानसेल' थार साजायथारदोंहाय गोजौआवबो बानायग्रोथारबाय ओहो गाबोन शुक्रबारसो सुनिबारावनो दुर्गा फुजा ना फार्स्ट माबा अष्टमी ना मा होनो
नुबाय आं बै सेन्देल बायदों होननायखाय मानसिफोर मेरला नुनायखाय आं सानदों बिजावजालिफोरबो दंफायो खोमा सानबाय नै मालाय फुजानि साजायबायानो लोगोफोर हाय लोगोफोर आं बाजार थांना फैखांबाय आरो लोगोफोर माने आंनि कलेजनि लोगो जा गोबावनि उनावहाय दिनैसो लोगो मोनदों नालाय रायलायहोनलायनो भिडिअ लानो बावबाय आङो लोगोफोर न'आव सफैलायबाय आरो दे होमबा लोगोफोर नै बाजारनिफ्राय बेखौनो लाबोबाय आरो जेबो गैया नैयाव लाइ मुला दुन्दिया ओमफ्राय बे बानलु आलु टमेट' सामब्राम गुफुर सामब्राम गोजा यावहाय बयलार दङ ओमफ्रायो एक्सट्रा आं मा होनोमोनलाय ना खिबो लानानै फैदों आरो आं माने एवजानो मोजां मोनो आरो ना खि दङ नैबेसो ना खिया ओमफ्राय नैबेयो बयलार आरो बयलार खांख्रिखला ओमफ्राय सबाय बिमा आरो बेखौ एवजासिगोन आङो दा बेखिनि आरो बाजारा जेबो गैया आं माने अनलाइनसो बानायनो थांदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै सार्भार डाउननि थाखाय बानायनो मोनासै ओमफ्राय ओरैनो बाजारावबो लोगोजों बेरायबोबाय आरो ओरैनो गस्ला थस्ला नायबाय लोगोआ ब्लाउस नायबाय लाबायबो आरो आं भिडिअ लानो रोङा जेफोरखौ रायलायनो बावजोब्बाय आं लोगोफोर दे होमबा खामानि मावनायावलाय आमचा हनै दादा जाम्बा गाबज्रिदों दादा जाम्बाया गाबज्रिदों नोंना मास्थो औ गौरानि बायदि आया जगायासो गोलैजोब्बाय जगान्दैयासो गोलैलांजोब्बाय नै बेयावहाय नै लोगोफोर इमान एम्फौ जादोंना माने लाइटआ बे रड लाइटआवहाय जा एम्फौ जायोना लोगोफोर मिन्थिया मानोबा दासान्दि एम्फौ जागासिनो दङ जानो दसे माने लाइटखौ बन्द खालामनानैसो दोननांलायगौ आरो लोगोफोर